दाउ हमनो नागिरदोंहाय हरै मोखां जा दाउखौ बारसिन आलासि फैदों दाउ हमख्रावदों बरिया नै जोंहा गुमैया दाउ हमफैबाय दे जोंनाव आलासि फैदों बरिया माजों जागोन नैबेहाय नांथाग्रा खुमब्रा थाइसे दंमोन ना नैबे बिनि लोगो नैबेखौ हमबाय नै खाबाय नै गैला बेहाय खर'आव दहाय आलासिया फैनाय लोगो लोगो बेयाव थाख्रा जादों नामा नै ओरैबो जाखैलायदो खाफाल लानथाथानो नैहाय जोंहा न'नि दाउ सिथारनानै जि मोजां खुमब्राजों जानोसै ओइ मोजांखा दाउआ मेजेमस्रो बायनाय दाउफ्रा बारा थावा न'नि दाउआ गोथाव जायो बेखायनो न'आव दाउफोरखौ फिसिनानै जाथारनांगौहाय आंहा बिना फैसायै नै बेखौ बायनांगौबा 500-600 थांगौमोन न'आव दं नालाय सिथारनानै जाहोनो हाबाय एसे सावख्रेम हाया दै मोदोमो खुमब्राजों सावख्रेमबा बिगुरा सावख्रेमनांगौ दाउगां मोदोमलायबाथाय जि गोथाव मोनो आङो दाउखौ जाबाय दे बियो ना एवनायमोन दे लोगोफोर ओमफ्राय बेवहाय आङो बोरमा बेदर संसै सामब्राम गुफुर सामब्राम गोजा बे बानलु हाइजें पाँचफोरन देनाय बावलायलांबायहाय बेखौ होनो नै खोलोफोर आंहा बोरमा बेदर एवबाय खोलोफोर नै आंहा बोरमा बेदर एवबाय आंहा बियायं सासे दं लोगोफोर होनाया खोलोफोर होनो बिमायंखौ सोलोंनाया हाय खोलोफोर होनलायो बोरमा बेदर हाय लोगोफोर बोरमा ओमफ्राय नै दाउ बेदर दाउआ बेसेबां ओंखारदों बुरजायानो ओंखारदों दाउजों खुमब्राजों जानोसै न'नि दाउना एसे आराम ओंखारो खुमब्रा होसनसै नै खुमब्राखौ लदब हादों बिदि ग्रेभि संसै खुमब्राजों दाउ खुमब्रायाबो दसे रुयो दे आंना खर'आव नांबाय थायो साला बे खुमब्राया नै लोगोफोर आंहा बोरमा बेदर संनाया जाबाय फानि दाल देग्रा फानि आं बिदि एवथाबद्राया दै होनानै रुयो दै ओंखारबाय जा मोजां जोंहा बिगुमै आलासिया खुमब्राखौ बिदि लदब-लदबसो गोथाव मोनोनो दाउजों ओमफ्राय बेखायनो बिदि संबाय दै हरबावनोसै हाय लोगोफोर आंना खुमब्राजों दाउजोंआ मोनबाय ग्रेभिनो खांनोसै ओमफ्राय ओरै फारसेथिं नै बोरमा बेदरा मोनबाय ओमफ्राय लांबाय जाबाय जागासिनो बोरमा बेदरखौ नै मालाय ओंखाम जाबाय जोंहा गुमैया आयै सनाबाना लोखि नुदों खाफाला जोंख्लाबलायबावो मा मोनजाखोथाय खोन्थाद' बोरमा बेदर ओमफ्राय दाउजों खुमब्राजों नाथाय बिबोनाङा गोथाव संनानै जादोंना जाहोआखै जादोलाय खुमब्राखौ बरिया दाउ ओमफ्राय ना बाथोन भिडिअ' आं बानायबाय थायोना गुमैनो नै बानायनानै जाहोदां ओरैबायदि अनखायो आं आइटेम जाहोबाय आं दालि जहल बोरमा बेदर खुमब्रा दाउ ना एरग्लिनाय बिनिफ्राय गोथावसिन आरो मा नांबावगौ गिहि माखनखौलाय मानो जानो नै ओरै बायद' आं बायदि नुगोन ना नुवा रायजोफोरनो आंनि बिब' गिदिरखौ मालाय बे सुन्दरिथारहाय गन्थं बोगोलाव साइसथार बेहा मालाय
मेंख्लख्लसो सन्दुरि नालाय बेहा आंजों मिलाया थाबावनो नागिरदोंमोन आं लाखिलाहाय लादा मेमे जाबाय थायो जिरायनानै लाखिथारलां बे बेवाइ गावनि बेवाइ थेख्रेनाव थाहैथोंसै आं लाखिला बेनाव थोनहरबाय आं थाहैथारथों साला खाथियाव खालामथोंसै आरो खुसा खाथियाव दंबावो खुसा खाथियाव थायो ना साला खाथियाव थायो थांला थांनानै थाहैथोंसै गारिजों लांफैबा थांगोन आं गालांसै नोङो बिमाय बुरैखौ सप्ता खननै ना खनसे मास मोनसेयानो थाथोंसै मास मोनसे गालांथारहाय माइ गायनायनि सिगां ना सोर जाहोगोन आंखौ अ नै जोंहाथ' माइबो गायनो गगोन माथो आंलाय जोंहाथ' माइखौथ' जोंहा गायखाया नालाय माइरं गैया बेखायनो बेवाइया फिसिनो हालानो साला खाथियाव बे माबानाव बेवाइ सासेनाव थाहैथोंसै दे जालायलायदो नोंस्रा जानायखौथ' गोथाव मोनथारदों माथो नै बेरेफुंजान नै फुंनि 8था जाबाय 8थायावनो अलरेडि कमप्लिट खालामनानै जाहरबाय आं जानोसैलाय नै लोगोफोर मादैया ओंखाम बिराद गोथाव गोथाव मा जानोसैलाय दे लोगोफोर नै लेबु सेबबाय आं ना बाथोन बोरमा बेदर आरो खुमब्रा दाउ आलासि फैदों नालाय गोथाव आरो दालि जहल ना एसे गुरनायजों फासेवनायजों बाथोन एग्लिनानै जाहोबाय आं आलासिफोरनो माखौ जानो माखौ दोनसो मोनबाय आं न'नि दाउ लोगोफोर गोथाव जाथारदोंहाय खुमब्राजों दाउजोंआबो लदब लदबनो सयथिबो बोरमा बेदराव बिदि टेस्ट बारोबा मोजां मोनथारदों नायलाय मेजेमा हटेलनिया हास्लाबखाया आं ओरैबायदि गोथाव संखादों गासिबो गोथाव जाजोबखानाय बेदर हारा बोरमा मेजेम नै खासिमोन ना जोंहा बायद'आ मेजेमखौ बिराद गोथाव मोनो मेजेमखौ ला सानैजों बाजार खालामहैदों नालाय गुदुंथार हारा गुदुंथार बेंसिनो
खुमब्राजों दाउजों बे लदब लदबा गुमैनि फरमुला गोथावबो मोनजाथारो खुमब्राया बांद्राय बोराय नङा नालाय गोथाव जायो आरो हांसोजोंबो बिदि लदब लदब संनांगौ बिराद गोथाव मोनजायो हांसो बेदरजों lwgwpwr खुमब्राखौ जादोंसै मैया गैया आलासि फैनानै दखान सखान बन्द दिनैसो दखानाव थांनो मोनसिगोन बयबो दावराव फन हरनाय मानो दखान खुलियाखै फन हरो दखान खुलियाबाथाय